मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला मोनला दा बुं नोङो नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं नोंखौ मैया खालामनोसो थांदोंमोन आङो नों मानो आंनो होआखै मायाखै बिमा नों मानो होआखै हो नोंखौ भाइराल खालामजोबगोन आं मागोन होननानै बे आंखौ बुंहरदों आरोना लोगोफोर ओरैबायदि आरोना बे दैदेना माने आंखौ फिसाय गैया होननानै चान्स लादों आरोना मानसिफोर बिराद चान्स लानो नागिरगासिनो आरोना गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं मैया दाखालि मोनसे konjitaनि जिहेतु फिसाय togrwn बिथांनि मोनसे निजराजों भाइरेल भिडिअ जानायखौ होदोंमोन आरो फिन सासेबाव बिथांनिनो सासे नाफाम सिखाव ओंखारदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जाय बिथांखौ मोनथियिनि सुबुङानो रावबो गैखाया गोबाङानो मिथिखायो आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै लोगोफोर सिदानो डिसक्लेमारखौ लगायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला जानो हागौ नोंथांमोना बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ मानि कारनाव आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों सोर आरो बे नाफाम सिखावा नङा होमब्ला लोगोफोरथ' जियानो जा नोंथांमोना बै निजरा सिस्टारनि खुगानिफ्रायनो गुवारै खोनासंलां बिथाङा मा बुंखार आरोना बिथांनि बागै नोंथांमोनहा भिडिअखौ बयबो मोजाङै नायलां मोजाङै खोनां भिडिअआ जोबोद माने सिरियास आरोना लोगोफोर माने ओरैबायदि जादों आरोना लोगोफोर मैयाहाय आरोना दैदेना आंनि रुमाव फैदोंमोन आरोना माने एक्चुअलि बे आंखौ फनबो खालामाखै फनबो मायाखै डाइरेक्ट आंनि रुमाव फैदों बिसोरो साथाममोन बिसोरो ओमफ्राय सासेयाथ' दायो बिसोरो लोंबाय बियारखौ ओमफ्राय आंथ' ओंखामसो संदोंमोन ओंखाम जायाखैमोन आं ओंखाम संनानै जाबाय नोंसोरो लोंनोबा लोंदो होननानै आंथ' लोंखायाखै आरो आं बियारबो लोंखाया आरोना ओमफ्राय दाना गावसोर लोंबाय ओमफ्राय लोंनानै माने आंनि रुमनिफ्राय ओंखारनानै थांनो नागिरा आरोना दैदेना माने बायदिसिना बेयो सुलुक खालामबाय थादों आरोना माने आंखौ बायदिसिना होनबाय थाबाय आरोना आंखौ इदि होनबाय थाबाय नोंखौ नांगौमोन मागौमोन होनबाय थाबाय आरो नोंनि लोगो दंना गैया मागोन होनबाय आं बेफोरबायदिखौ आं मोजां मोना माया थुदो रिल्स लायनोसै मोनाबायबो होननानै आङो बुंबाय दायो मा आंखौ बियो konjita फिसायजों माने आंखौ गाज्रि पस्ट होगासिनो आरोना बे एक्चुअलि बे पस्ट होनाया माने गासिबो नंखाय गोजा आरोना लोगोफोर मा होनो गासिबो फेकजोब आरोना बे बानायजोबनाय माने आंनि मबाइलखौ नायनानै मैया आंनि इउटुब गासिबो फेसबुक गासिबो आंनि इउटुबखौ लगइन खालामनानै इयो गावनियाव लानानै थांजोबबाय इयो लोगोफोर आंथ' बेखौ दा मानिया आं बेखौ दैदेनखौ आङो काजलगाव थानायाव आं इपिआर हैनो ओंखारगासिनो दङ आं बेखौ होखागोन आं माइरिबो होखागोन बिफाखौ मोनथों नै लोगोफोर आं बेखौ केस होयो आरो बे खनसे हिनजाव रेप केस खालामनायनि थाखाय बियो खनसेबो बियो जेल जाखांबाय आरो आं बेखौ आं केस होखायो आरोना गाइसमोन आं मानिया बे आरो आंजों बियो फनाव जि गाज्रि रायहरदों दम हरदों आं नोंखौ मैया खालामनोसो थांदोंमोन आङो नों मानो आंनो होआखै मायाखै बिमा नों मानो होआखै हो नोंखौ भाइराल खालामजोबगोन आं मागोन होननानै बे आंखौ बुंहरदों आरोना लोगोफोर ओरैबायदि आरोना बे दैदेना माने बिसिना मोनसे चेनेल बायदोंमोन आरोना बिसोर ग्रुप जानानै ओमफ्राय बे चेनेलखौबो बियो मैया लोगोफोरनिफ्राय बियो गावनानै बियो 11,000नि खावनानै आंनि रुमाव फैदों बे बिनि बेगाव 11,000 फैसाबो दंमोन आरो आंनि बेगावबो फैसाया 50,000 दंमोन आं दाख्लैसो बेंकनिफ्राय आं 50,000 बख'दोंमोन नोंथांमोननोबो आङो फेसबुकाव होखादों आंनि फैसा बख'नायखौ आंनि फैसाया 5,000 गैया लानानै थांदों आरो आंनि क्रिम आंनि फेस वास बियो गारियाव सोनानै लाजोबदोंमन ओमफ्राय गाहायावहाय थांदो होननानै बिदाय लानो थांनायावहाय गारिखौ खेंनानै नायोबा आंनि फेस वास आंनि क्रिमा गोग्लैजोबदों आंना अयथासार सिखाव गाइसमोन दैदेनखौ सोर लामायाव लोगो मोनो हमनानै दोन बेखौ दोखो बुग्लिहोगोन आरो लोगोफोर माने आंखौ फिसाय गैया होननानै चान्स लादों आरोना मानसिफोर बिराद चान्स लानो नागिरगासिनो आरोना माने नै दैदेन बायदि मानसिखौ आं एफाग्राब मोनो बिफद आफद नांगौ होनबानो आं 5,000 फैसा सोना हरो आङो हिनजावाबो मालाबा समाव फैसा सोना हर होनबा सोना हरो आं 1,000-500 आं ओरैनो सोना हरबाय थायो आरोना दैदेननो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनथिलांखाबाय बिथां दैदेन वारियाहाय निजरा सिस्टारखौ मा थांखिनि थाखाय बिथांनि रुमावहाय दिनै फैदोंमोन आरोना लोगोफोर मा सुलु लानानै बिथाङा दिनै निजरानि रुमावहाय फैदोंमोन आरो मा खालामलांखो नङा होमब्ला बिथांमोननि जिहेतु आखल दिन्थिनाया गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि ना दानि जुगनिफ्रायनो बेफोरबायदिसो जालांखौ हमलांनो हाला बिथाङा गोदोबो खनसे जेल जाखांबाय आरोना लोगोफोर बिथांमोना माने इजिनि सायाव इजि मेथडखौ लालांबाय थादों आरोना बिथांमोनाहाय ससियेल मिडियानि दारावबो बिथांमोननि बुंनाय राव रायलायनाय रावफ्रा बांद्रायनिख्रुइ बांद्रायसो जालांनो हमबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर आरो आंलाय माथो बुंबावनो बांद्राय बुंनानै भिडिअखौ आं फोलावनो होननानै सानाखै जाबायदि बुंनांगौ नोंथांमोना बिथांनि
खुगानिफ्रायनो खोनाखाबाय निजोरा सिस्टारनिफ्राय आरो नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय। थ' जियानो जा जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। बेजोंनो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।